हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि YouTube चेनेलाव आरोबाव खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर आङो दिनैबो फुजा नायनो थांनो ओंखारलायबाय आरोना, माने दिनै दिप्ति सिरियाव थांनायदो। बेनिफ्राय जिखिनिखौ देखायनो हायो नोंथांमोननो देखायलांसै। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै लोगोफोर, दा सहैनानै जिखिनि देखायनाय देखायनोसै आरोना। स'दो बिदिब्ला थांबाय थानोसै जों। सफैबाय जोङो लोगोफोर, मानसिफोर गैबांथारा। जोङो थाब थांदोंमोन आरोना फुजा नायनो, बांद्राय हराव थाङाखै, ओंखायनो बांद्राय मानसि जायाखै। माने हरावसो बांसिन जायोनो मानसिफोरा। Hai Kalibata. Tipo baba, Niko. Oh, hai. Itu, hai. Mana dah kau? Cibo baba. Okay, last word. Cikangan itu aja. Tapi mana? Cik. Kali ya Imro. Ya. Suka, kau suka. Mana tuh terlanjur sih? Jilapia bro, jilapia. Dari itu Ichi mana nak ya? Hangsai logofor nuau, boy hangsai sih jalan nih. भिडिअआ बांद्राय मोजां जायासै लोगोफोर, माने देखायनो गोनां जेबोआनो गैया आरोना। माखौ देखायबाय थानो, नुखाबाय थानायसो, ओंखायनो जिखिनि हायो बेखिनिखौनो देखायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।
आरो आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। रंगिया सफैबाय जों दा लोगोफोर थांबाय थानोसै न'आव।